गोबाव मानि जाबायमोन YouTube आं फैया गोबाव मानि जाबायमोन सल' आङो हैया गोबाव मानि जाबायमोन सल' आङो लिरिया खर' माथा जाला खर' खामानि होला गोसोनि बे साननायफोरा मानो जाफुङा हमिफोरा सोंहरबाय मायाव दोङो नोङो ब्र खामानि मावना दोंमोन ब्र लाइफआव प्रब्लेमा जोबला आंना दुखुजों मोदैया गलाङो आंना टेनसना बिराद बांबाय आंना what the fucking लाइफआ गेम खोमसि जाबाय सुदो लेम गोसोनि खोथाखौ बुंना होबाय दुखुजों मोदैया दिनै गबाय गुबुनजों बिराद आं थगायजाबाय आंनि लोगोफ्रा गावस्राजोब्बाय मोजां मोनैयाबो थगायलांबाय फोथायनो थाखायथ' रावबो गैला गोसोनि साननाया जोबोद मैला दानि सेंग्राफ्रा फान्थाव गैला बायनानै जादों नों रसगल्ला गाहाय गोजौ आंनि लामा नोंसोर थाङो जमा जमा आङो थाङो खना खना सानै सिगांनि बाथ्रा नोंसोर खोनासंना ला जेब्ला बिट दामो आं अब्ला खननो बायोमोन रेपखौ खननो बायोमोन रेपखौ बरिं मोनोमोन गावखौ मेंनाय मोनोमोन हारसिं हारसिं आङो खना खना थाला बायोमोन मादि थाङो समफोरा आङो हमना मोनामोन खावसे समफोरा आंना बेरायनायाव थाङोमोन फैसा खामायनो होनना आं खामानि थांदोंमोन दुखु खस्थ' सहायना आं सिरि थाबायमोन गोसोनि दुखुखौ बुजिगोन सोर बिखायाव हाबनानै थाबायमोन सोर आखाइखौ खबजना बिहरबाय बोर मालायफोर बादि आंबो थानो सानोमोन गारि मटर लानानै आंबो बेरायहैगौमोन लोगोफोरजों थानानै आंबो रंजाफागौमोन नाथाय आं माथो खालामनो साननानै समा बारलाङो बिदिनो बोसोरसे जालाङो हमिसफ्रा आंखौ सोंहरो मोजाङै दंना बुंहरो आङो सिरियै थानाङो गोबाव मानि जाबायमोन YouTube आं फैया गोबाव मानि जाबायमोन सल' आङो हैया गोबाव मानि जाबायमोन सल' आङो लिरिया खर' माथा जाला खर' खामानि होला गोसोनि बे साननायफोरा मानो जाफुङा हमिफोरा सोंहरबाय मायाव दोङो नोङो ब्र खामानि मावना दोंमोन ब्र लाइफआव प्रब्लेमा जोबला आंना दुखुजों मोदैया गलाङो आंना टेनसना बिराद बांबाय आंना